Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ भारतनि बेडमिन्टन हानजाया जारिमिन सोरजिदों। थाइलेन्डनि बेंककआव खुंजानाय थमास कापआव भारतनि बेडमिन्टन हानजाया 14 खेब चेम्पियन इन्डोनेसियानि बेडमिन्टन हानजाखौ 3-0 नि फारागथियाव फेजेननानै थमास काप देरहानो हायो। मैया जोबथा मेचनि गिबि गेलेनायाव भारतनि लाक्ष्य सेनआ इन्डोनेसियानि आन्थनी सिनसुकिया गिन्टिंखौ 7-21, 21-17, 21-16 स्करआव फेजेनो। बिनि उनाव नैथि गेलेनायाव भारतनि मेन्स डाबल सात्विक साईराज आरो चिराग शेट्टीआ इन्डोनेसियानि मेन्स डाबल मोहम्मद हसन आरो केविन सानजाया सुकुमल्जखौ 18-21, 23-21, 21-19 स्करआव फेजेनो। बिनि उनाव थामथि गेलेनायाव भारतनि श्रीकांत किदाम्बिया इन्डोनेसियानि जनाथन क्रिस्टीखौ 21-15, 23-21 स्करआव फेजेननानै थमास काप देरहानो हायो। उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमना खाथियाव थानाय 2 नं खुन्दिरबिल गामिनि रुंसारि धुनिराम गयारी आरो सुशीला गयारीनि फिसाजो अनिमा गयारीखौ मोजां मोनफ्लानायजों नंखाय जुलिनि रादाय होनानै हाबानि मुङाव हा फाननाय 1,10,000 रां आरो मोसौ फाननाय 35,000 रां, बोरमा फाननाय 5,000 रां आरो गंसे बाइक लानानै खारनाय दैथोन बसुमतारीखौ नागिरना मोनबाय। बुंथिनो गोनांदि दैथोन बसुमतारीया हाबा जाखानाय 2 गथ'नि बिफा। दैथोन बसुमतारीया अनिमा गयारीनिफ्राय थगायना लाबोनाय गोजाम मडेल ABSU बाइकखौ 15,000 राङाव फानहरबाय होनना मिथिनो मोन्दों। बैफोर थगायना लाबोनाय फैसाफोरखौ थाबैनो 4 दाननि गेजेराव होजोबगोन होनना बिथाङा फोरमायो। मख'नो गोनांदि बिसि फिसा गोनांखा दैथोन बसुमतारीया गिबियाव गावखौ मावरिया होननानै खोन्थाना लानानै नखरनि सुबुंफोरा होखारहरदों होनना गावखौ सिनायना लादोंमोन आरो डकुमेन्टसफोरखौ नखरनि सुबुंफोरा सावना होदों होनना थगायो अनिमा गयारीनो आरो उनाव माखासे दाननि उनाव जुलिनि रादाय होना हाबानि मुङाव हा फाननाय फैसाफोरखौ आरो बाइकखौ लानानै खारो। चिराङाव बर'फोरनि हाखौ सेनो नाजादों। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय देवस्रि लावख्रिगुरि गामिनि बर' रायजो राजाफोरा 40 बोसोर सिगांनो दखल खालामना दोनखानाय हाखौ माखासे सानथालि हारिनि कब्रा हानजानि माखासे मेगन गोसा सुबुंफोरा सेनो नाजादों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गावसोरनि रायजो जानाय गामिया 6 बोसोरनिफ्रायनो दैखर खनायनि जेंनाजों भुगिनांनानै दं आरो माखासे समनि उनावनो सरकारा मोजां राहा लायाब्ला दैखर खनायजों बे बर' गामिया सिलिंखार जागोन होनना फोरमायथियो। बेनिखायनो सरकारनि नेमखान्थिखौ मानिनानै हा दखल खालामदोंमोनब्लाबो न' बां लुवालासिनो आबाद मावनानैनो हाखौ थिनानै दोनदोंमोन बर' रायजो राजाफोरा। नाथाय 40 बोसोरनिफ्राय दखल खालामना दोनखानाय हाखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा सेनो नाजानायखौ लानानै बे गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे BTR सरकार आरो माहारियारि आफादफोरनिसिम जेंनाखौ बोस्रांना होनो थाखाय खावलायहरदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय कलकातायाव बेंगली टीवी एक्ट्रेस पल्लवी देनि गोथै सहखौ बिथांनि थाग्रा फ्लेटनिफ्राय बोखांनो हायो। फावखुंग्रिनि गोथै देहाखौ कलकातानि गारफा ओनसोलनि गावनि फ्लेटनिफ्राय मैया फुंनि समाव बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला पल्लवी देनि गोथै देहाखौ सिलिं फेनाव दलें लगायनाय थासारियाव बोखांनो हायो आरो बियो गावखौ फुथिना लानाय जाथाय होनना। थेवबो बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव दुंहाव थासारि। सेरफांगुरिनि सासे गलादारखौ देहायारि साजा होदों एबसुनि मावथिफोरा। थगायनानै अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि अजदजों अनलाइन गलादार इराग्दाव नार्जारिखौ एबसुनि मावथिफोरा देहायारि साजा होदों। इराग्दाव नार्जारिखौ एबसुनि मावथिफोरा देहायारि साजा होनायनि थाखाय खुद्रिखाङो गलादारफोरा। गलादार इराग्दाव नार्जारिखौ देहायारि साजा होनायनि थाखाय फिनजाथाय महरै गलादारफोरा सेरफांगुरि बाजारनि गलाफोरखौ बन्द' खालामनानै सेरफांगुरि पुलिस थानानि लांगोनायाव थरना होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला इराग्दाव नार्जारिया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फानि थाखाय बे ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि मुंखौ गावनि गलायाव एप्लाइ खालामबोबाय थादोंमोन। बे बाथ्राखौ मिथिनानै रामफलबिल दखरा एबसुनि मावथिफोरा इराग्दाव नार्जारिखौ बेबादि नंखाय एप्लाइ खालामनायखौ बन्द' खालामनो गले गले खावलायसियोबो मानियैलाय दखरा एबसुनि मावथिफोरा इराग्दावखौ मावखुलिसिम लाना थांनायाव बाथ्रा दान्थिलायनाय जानायाव एबसुनि मावथिफोरा एसे देहायारि साजा होदोंमोन। बारग' MLA खौ प्रमोद बर'आ खौरां लाहैदों। बावैसो फेलुरनिफ्राय केन्सार बेरामनि फाहामथाय लानानै न'आव फैफिननाय बारग' एबसुनि दैदेनगिरि लोगोसे पानेरि आरो माजबाद बियाबनि बारग' MLA मुस्रि करेन्द्र बसुमतारी बिथांनि न'आव BTRनि गाहाय प्रमोद बर' बिथाङा थांनानै बिथांनि देहानि थासारिखौ खौरां लाहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।